सैथो औवारी फ्रम दिकियाजुलि जोंनि आं देरबोनाय जायगानि आरोना दिकियाजुलि उन्दैनिनो आंनि बियानै जायो बेबो बेनिफ्राय बिनि चेनेलाबो एसे मोजाङानो माने मोजां माने WhatsApp स्टेटासबो होयो गथ'आ बेनिफ्राय दायो बियो चेन्ज खालामनो नागिरदों माने संनाय खावनाय बेफोरबायदि आरोना नायनो हागोन नोंथांमोना नायनानै जानो लुगैदों जानांगौ मोजां ओरैबायदि मोजां बियो संनो खावनो हायो आरोना बर' जोंनि आसामनिनो बेंगलराव थानानै बियो बेफोरबायदि सोलोंबाय बेनिफ्राय गोथाव संनो रोङो आरोना आसामाव फैयोब्ला सोरबा आलासियानो लेंहरोबा संनो थिननो हागोन आलासियानो फैयोबा संनो होनांगोन बेखौ गोथाव मोनजायो आरोना नायनानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय होमबानो नुलांबाय थागोन बिथांमोना माबायदि बियो भिडिअ खालामो आरोना आरो मोनसे खोथा एक्चुअली खायसे भिडिअ बहुत कम होनाय नुदों आङो खायसेनि चेनेला भिडिअ कम एसे रेगुलार होबानो जाबाय साबस्क्राइबनि जेबो माबा टेनसन लानो नाङा भिउसनि मोजां भिडिअ होब्लानो भिउसआ फैखायो आरो मोजां भिडिअखौ होनाय नुयोब्लानो साबस्क्राइब खालामना लाखायो मालाय जाय नायनो गोसो बिथांमोनानो साबस्क्राइब खालामखायो थ' साबस्क्राइबनि थाखाय